खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिस्टियान इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गेदेरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजां जोङो दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोना जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन लिमारिक खन्थाइनि मुङा जाबाय हिन्जावफोरनि गोसोखौ लानानै लिमारिक बिथाङा मा हिन्जावफोरनि गोसोखौ लानानै मा लिमारिक खन्थाइ सुजुदों नोंथांमोना खोनासंलांलायदो अननानै हिन्जावफोरनि गोसोखौ लानानै लिमारिक खन्थाइ हिन्जावफोरनि गोसोखौ मोदायाबो हमनो हायानो महादेबाबो पार्बतीनि आखलखौ गियोमोननो बेखायनो हौवाफ्रा गोसो फोथाया मालायजों रायज्लायब्लानो जायो दाया मानोना बांसिनानो सानो नारी माने गारिनो हिन्जावफोरनि साननाय मावनाया बाला बायदि मिहि बेखायनो नांनोबो गोरलै मोदोमाव सिहि गोसोआबो गुरै गाबनोबो गोरलै गोसोआव लायो दुखु दाहा सिरि सिरि सोर मिन्थिनो हिन्जावफोरनि दुखु होजोबनो हाया हौवाफ्राबो हिन्जावनो सुखु जायो बांसिन खैफोद हिन्जावफ्रा फोरमाया रावनोबो गोसो खेंफ्रा लाखोमायो दुखुखौ गोसोआव मुथु मुथु लाखोमायो थारमाने फोरमायथिया आरो बेखौनो बुंदों सोर बुजिबावनो आइजोनि दुखु दाहा जारलाखौ सोरनो फोरमायबावनो दाहानि थफ्लाखौ फोथायखाया रावबो खालामनांसिगोन सैज्य मोननांखाबाय गसाइनि होनाय बान्थाखौ आफा इसोरनि अननाया मा एसेबां गोमोथाव अननायबो जाजोबा सावैनायबो जाजोबा सानजाथाव गेजेराव लांदांदां जिंथाराव फेरजांजां हरो नों आफा सुबुंनो गाबथाव मिनिथाव सुखुबो हरो दुखुबो हरो नालाय बेखौनो गाबथाव मिनिथाव गियानि सुबुङा खहा जाब्लाबो अबंखौ दुसिया खाफालखौ दुसिना आखाइ हेबनानै थाया बियो थुलुंगासो मोनो गोजोनै मावलांनो नाजायो बिब्दि सुबुङासो दोनलांनो हायो गोबां बिहोमा मानसि हिसाबै जोनोम मोनदोंबोला बुहुमाव माबा मोनसे नेरसोन गालां अबोला दाजा सैमा सिखारि दामाव अनागारि सिरियै थैलां बेफोरखौ मावनो हायाबोला सिरि थैलां आरो सिरि सिरि थैलां होनदों आरो जिउआ मोनसे दावहाथिलि बयनिबो जिउआ मोनसे दावहाथिलि आरो नङा बियो रावनिबो रंजासालि बेखायनो रोंगौथि थानांगौ गोहो गोरा जानांगौ अब्लासो दोनलांनो हायो जारिमिननि थिलि दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ हिन्जावफोरनि गोसोखौ लानानै लिमारिक खन्थाइ सुजुदों बिथांनि राफोद आखाइजों सुजुनाय नैबे लिमारिक खन्थाइखौ नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ बिथाङा गिबि सिरियावनो बुंदों आरो होमबा आइजो माहारि एबा हिन्जावफोरनि गोसोखौ मोदायाबो हमनो हाया माबा साननानै थायो बेखौ मोदायाबो हमनो हाया होननानै बुंबाय आरो थिग बेबायदिनो जेनेबा महादेबाबो गावनि बिसि पार्बतीखौ गियोमोन जाहैबाय गियोमोन माने हौवाफोराबो माबा मोनसे गोरोन्थि खालामनानै लायोब्ला आइजो माहारिखौ गिखानांगोन नङा होमबा बिसिखौ गिखानांगोन फिसायाबो जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावनानै लायोब्ला आरो बिसिफोराबो एबा हिन्जावफोराबो गाव माबा मोनसे गोरोन्थि मावनानै लायोब्ला हौवाफोरखौबो जों गिनांगोन नङा होनबा थिग बेखायनो बिथाङा नैबे गिबि सिरियाव बुंदों आरो ना होमबा हौवा माहारिया हिन्जाव माहारिफोरखौ सोरजोंबा जुदि रायज्लायनाय नुयोब्ला नङा होमबा गावनि बिसिखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुयोब्ला एसेयावनो एसे माने दाय हमो आरो दाय जायो आरो सन्देह खालामो नाथाय गोबांनि बिथिङावनो नङा खायसे खायसे जुदि गावनि गोसो गोरबोआ जुदि मैला गोनांब्ला एबा गावनि बिसिनि सायाव एबा फिसायनि सायाव बेबायदि सन्देहखौ लालायोब्ला जोंहा माने संसार जानायाव एसे बेले बेजे गुलाय गुजाय जायो आरो गोख्रों जाया बेखायनो
सासेया जालांनो बिसियाबो हाया फिसायनि सायाव फोथायनाय आरो माने फिसायाबो बिसिनि बिनि सायाव सायाव फोथायनाय थानांगोन थानांगोन आरो अब्लासो होमबासो माने जोङो गथ' गथायखौ मोजां लामाजों दैदेनलांनो हागोन संसारखौ गोजोनै जालांनो हागोन आरो नङा होमबा बेखौनो नैबेयावहाय बिथाङा गिबि सारियाव बुंदों आरो दे थिग बेबायदिनो नैथि खोन्दोआव बुंदों आरो बिथाङा जेनेबा आइजो माहारिनि जा साननाय हनाय माने गोबांनियानो नङाबो जानो हागौ नाथाय खायसेनिया जोबोद मिहि गुरै आरो ना बा बाला बायदि मिहि होननानै बुंदों आरो ना होमबा आरो बेनिखायनो जोंनि आखल आखुआव सिहि एबा माबा मोनसे जिनो नांनोबो हागौ दागो नांनायाबो माने जोबोद माने गोरलै आरो ना होमबा जोंनि एबा आइजो माहारिनि आखल आखुआव जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला दागो नाङोब्ला आखल आखुआव बेखौ जोङो माने थाबनो हुगारनो हायि बायदि आरो नाथाय हौवाफोरनि खेथ्रआव बेबायदिया बारा जाया आरो ना होमबा नाथाय आइजोफोरनि आखल आखु एसे एसेयावनो जिनो नाङो आरो थारमाने बरनामा बांसिन जायो आरो बांसिन थारमाने मोनो आरो जेरै जि गुफुराव मैला नाङोबा मैलाया खारा सेगा नांनानै थायो थिग बिब्दिनो आइजो माहारिनाव माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला माबा मोनसे बेफोरो थालाङो आरो दाय अराय सम जायोब्ला दाय जायोब्ला आखल आखु जुदि जिनो नाङोब्ला बेखौ माने हुगारनो जोबोद गोब्राब होननानै बुंदों आरो थिग बेखायनो जोंहा आइजो माहारिनि आखल आखु एबा जोंनि गोसोआ ओरैबायदि गुरै आरो गोरलै होनना बुंदों आरो एसेयावनो गाबनोबो गोरलै एसेयावनो मिनिनोबो गोरलै आरो थिग बेखायनो नैबेवहाय बे सिरिनि गेजेरजों बिथाङा आइजो माहारिखौ माने जोबोद माने मावनाय दांनाय साननाय हनाया बाला बायदि मिहि होननानै बुंदों आरोना गावनि दुखु दाहा गासैखौबो सिरि सिरि माने गोसोआव लानानै थायो होननानै बुंदों फोरमाया गोबाङानो सानो आरोना होमबा आइजो माहारिफोरा गावनि दुखुखौ गुबुननो फोरमायनानै होबाय थायोब्लाबो माथो मुलाम्फा जानो थिग बेबायदिनो रावबो जोंनि दुखु दाहाखौ सुस्रांनानै होफैग्रा गैया थिग बेबायदि साननानै गोबां आइजोफोरा मानो दुखु दाहाखौ सिरि सिरि लाखुमानानै थायो आरो नङा होमबा गावनि दुखु दाहाखौ गुबुननो खिन्थानो थाङोब्ला मिनिजागोनसो नङा होमबा बेखायनो जोङो गावनि गोसोआव लाखुमानानै जोंनि जा मावनां बिबान बेखौ मावनानै जोङो सिगां फारसे आवगायलांनायानो आइजोनि खामानि आरो नङा होमबा थिग बेबायदिनो बिथाङा नैबे थामथि सिरियावबो बुंदों आरो नङा होमबा जेनेबा आइजो माहारिनि एबा जोंनि दुखु दाहाखौ सोरनो खिन्थानो होननानै बिथाङा बुंदों माने दुखुखौ गावनो सिरि सिरि मुथुनानै लानायानो साबसिन आरो माबा गोसो मोनसे गोरबोआव बोजबनानै लानाया साबसिन होननानै बुंदों खिन्थाथिंबाबो गावखौसो गावनि गाज्रिखौसो गोरोन्थिखौसो फोरमायथिनानै लानाय जायो बेनिखायनो गोसो गोरबोआव सिरि सिरि मुथुनानै लायो आरो बोजबनानै लायो खायफा खायफा आइजोफ्रा दुखु दाहा खैफोद आफोद बेफोरखौ माने गावनि गोसोखौ खेंनानै माने रावनोबो खिन्थाजोबनो नाङा नङा होमबा बेखौनो बुंदों आरो माने खायसेया फोरमाया आरो बेखौनो बुंदों आरो थिग बेबायदिनो बिथाङा गोबां बुंबावदों होनबा आफा इसोरनि अननाय नङा होमबा अननाय बिनि मावनाय गासैबो माने गोमोथाव आरो ना होमबा सावरायनायबो जाजोबा एबा अननायबो जाजोबा होननानै बुंदों गेजेराव माने लांदां होननानै बुंदों आरो जोङो माने जिउ लामायाव नङा होमबा माब्लाबा गसाइनि बोरबो मोननो हागौ माब्लाबा माने सावैनायबो बेबायदि आरो नङा होमबा गोरोन्थि मावफ्लांनायाव बेनिखायनो थारमाने बुंहरदो आरो आफा अबं गसाइया जोंखौ गाबहोनोबो हागौ मिनिहोनोबो हागौ गोजौआवबो दैखांनो हागौ गाहायावबो बोख्लायनो हागौ बिदिनो गाबथाव मिनिथाव बोर हरो होननानै बुंदों आरो खन्थाइनि गेजेरजों थिग बेबायदिनो आरोबाव नैबे गुथि खोन्दोआव बिथाङा बुंदों आरोना जेनेबा गियानि सुबुंफोरा रावखौबो दुसिया होननानै बुंदों बिसोरो माने सोरबा जुदि नोंखौ दुसियोब्लाबो गियानि सुबुंफोरा बिसोरो आखाइ हेबनानै थाया एबा बिसोरनि गावसोरनि नाजानायखौ बिसोरो नागारथारा आरो थुलुंगानायसो मोनो होननानै बिथाङा फोरमायदों आरो थारमाने खैफोद फैयोब्ला मावथिफोरनि थाखाय गियानिफोरनि थाखाय बियो थुलुंगासो थारमाने खैफोदासो नोंनि साननाय हनायखौ गोजों खालामो बेखौ थुनलाइनि गेजेरजों माजों बुंदों आरो खन्थाइनि गेजेरजों आरो नैबे जोबथि खोन्दोआव जिथि खोन्दोआव बिथाङा बुंदों आरोना मानसि महरै एबा मानसि हिसाबै जोनोम लादोंब्ला जोङो मुलुगाव माबा मोनसे बिहोमा होलांनो नाजा एबा आगान गालांनो नाजा होननानै बिथाङा बुंदों
जुदि बेफोरखौबो मावनो हायाब्ला माने रावखौबो दुखु दाहा होआबालासिनो रावबो सिरि सिरियै थैलाङो होननानै बिथाङा हाबलायदों आरोना बा नैबे 10थि खोन्दोआव बेबायदिनो बिथाङा दिनैनि बे लिमारिक खन्थाइयाव गोबां माने बोसोन होबाय आइजो माहारिनि जा हिन्जावफोरनि गोसो बेखौ लानानै लिमारिक खन्थाइ सुजुदों बिनि सायाव नोंथांमोना बिथांनि फरायनायखौ खोनासंनानै गोजोननाय मोनखाबाय जों आरो भिडिअखौ गोबाव खालामनो सानाखै जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय